तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ। TOD आर्मि एप्लाइ थाबैनो जाथारसिगोन। बेखौ आं नोंथांमोननो जोबनायनि सिगांनो मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनो सानदों। बेनो जाबाय बिथां आर्मि चिफ बुंदोंमोन जे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों बिथाङा मोनसे आपडेट होदोंमोन जे जि निउसनि गेजेरजों जों बेखौ नायनोसै फैग्रोदो। Then state governments, state police, आपने ये स्टेटमेंट पढ़ी होगी। ये MHA ने स्टेटमेंट दी थी जिसके अंदर उन्होंने दोनों चीजें कवर करी थी। नंबर एक, CAPF और उसके साथ में स्टेट पुलिस दोनों में रिक्रूटमेंट कर दी। 4 प्रदेश तो ऐसे हैं, मैं उनका नाम नहीं लेना चाहता, जिन्होंने बोला है कि जितने लोग अग्निवीर वापस आएंगे मैं सबको जॉब दूंगा, सबको। तो आप गूगल करिए, आपको मिल जाएगा वो कौन सी स्टेट्स हैं। तो दायो नोंथांमोना बयबो खोनाबाय, बेनो जाबाय जायनोखि बे TOD आर्मियाव नोंथांमोना साख्रि मावना फैगोन अब्ला रिटायार जायोब्ला मोनब्रै स्टेटआ डाइरेक्ट साख्रि होगोन होनना बुंदों पुलिसाव। अब्ला आसामनि सिमा बुंदोंमोन जे आसाम पुलिसाव डाइरेक्ट एन्ट्रि खालामगोन होननानै। आरो मोजांसिन बाथ्राया जाहैबाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव, बेनो जाबाय CAPF एबा ACC। तो नोंथांमोनखौ डाइरेक्ट ACC आव सोगोन होनना बुंदों। बेखायनो मोनसे चान्सआ बेनो नोंथांमोननि गल्डेन चान्सआ, जायखिजाया 4 बोसोर मावनायनि उनावहाय नोंथांमोना फिउचारावहाय आरोबाव चान्सखौ मोनसिगोन होनना बुंदों। आरो लोगोसे बिथां आर्मि चिफआ बुंबावदोंमोन जे गासै स्टेटजों रायलायनानैनो बेबादि सिस्टेमाव लांनायनि मोनसे खोथा होनगासिनो दङ। अब्ला नोंथांमोना चान्सखौ मोननो हागौ। स' बिनिफ्राय रिलिया माब्ला जागोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों। बिथाङा लाइभनि गेजेरजों बुंबावदोंमोन जे आर्मि रिलिया नोंथांमोननि अनलाइना जासिगोन जुलाइनिफ्राय, ओंखायनो नैबे अफिसियेल साइटआव 25 जुननि उनावनो नटिफिकेसन होगोन होनना बुंदों। आरो लोगो लोगो जायफ्रा इलिजिबोल जायो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन। बैसोआ 17 हाबनिफ्राय 23 इयार्ससिम आरो क्लार्कआव नोंथांमोना 25 इयार्ससिम खालामनो हागोन। बेनो जाबाय 2 इयार्स बारायबाय नालाय। जोंहा सिगाङाव टेकनिकेल क्लार्कआवहाय जोंहा 23 सिम हाखायोमोन, अब्ला 25 सिम हागोन नोंथांमोना। अके, तो बेनो मोजां आपडेटआ बेनो नोंथांमोननि रिलिया जागायसिगोन। आरो बुंदों फार्स्ट स्टेजआव 20,000 खालामगोन एन्ड सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोनाहाय 20 गासै 40,000नि बारा थागोन होनना बुंबावनोसो। लोगोसे बे 4 बोसोराव गोबां रिलि खालामबाय थागोन होनना बुंदों। आरो बुंदों जे बे रिलिया नोंथांमोननि गासै 83टा सेन्टाराव जागोन होनना बुंदों। बेखायनो आसाम स्टेटआव नोंथांमोना हमना ला क'क्राझारफ्रा बङाइगाव गोलैयो अबियाफुरि होननाय जायगायावहाय, आरो लोगोसे हमना ला आपार आसामाव दङ, आरो लोगोसे जरहाट दङ हमना ला, बेनिफ्राय जोंनि ओरैहाय उदालगुरि साइडनिया। स' नोंथांमोनाहाय मिसामारि बा गुवाहाटि बेयाव जानायनि चान्स थागोन। तो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। बेनिफ्राय स' नोंथांमोननि इण्डियान नेभियावबो 20,000 लागोन होनना बुंदों। बिथां नेभिनि चिफआ बुंदोंमोन लाइभनि गेजेरजों टेलिकास्टनि गेजेरजों बुंदोंमोन जे लाइभ टेलिकास्टआव बुंदोंमोन जे 20,000खौ इण्डियान नेभियाव लासिगोन आरो बिनि ट्रेनिंखौ होगोन होनना बुंदों। 21 नभेम्बरावनो होगोन होनना बुंदों। अब्ला बिनि सिगां रिलिया जागोन। दा इण्डियान नेभियाव हिनजावफोर हौवाफोर गासैबो खालामनो हागोन होनना बुंदों। नाथाय आर्मिया बुंथ'वाखै, जास्ट बुंदोंल' भेकेन्सिखौ जे 40,000नि खाथियाव लागोन होननानै एबा बाराबो लागोन होनना बुंदों। दा बेखायनो गासै 83टा सेन्टार्सआव जागोन, अल इण्डिया रिलि जागोन। आरो बेयाव क्राइटेरियाखौ नोंथांमोना दा बावैनो 25 जुननि उनाव अफिसियेल साइटआव मोनसिगोन होनना बुंदों। दा बेखायनो जायखिजाया नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ नेदो। दा मोजां चान्सआ बेनो, जुदि बे TOD आर्मियाव नोंथांमोना साख्रि मावमारोब्ला, जुदि 4 बोसोर मावखांनायनि उनाव जुदि साख्रि मोनमारोब्ला, जेरै आसाम पुलिस, SI, ABUB कनस्टेबल, बेनिफ्राय ACC आव मोनोब्ला जोबोर मोजां जागोन। तो बेनोसैमोन बिग आपडेटआ। जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट्स खालामनो हागोन, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन। गासैबो क्राइटेरिया फैयोब्ला नोंथांमोननो मोनसे फिन खनसेबाव भिडिअ खालामगोन, आरो बेनि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थाखासिगोन TOD आर्मिनि सायाव।